तेजपुर मुलुग सोलोंसालियाव बर' हारिनि थाखाय जोबोरै गोजोनथाव खौरां। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनायजों मोनसे जारिमिनारि थांखि लादों तेजपुर मुलुग सोलोंसालिया। दिनै तेजपुर मुलुग सोलोंसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सियार बानायफुंनायनि मोनसे गिदिर थांखि लादों। गिबि खेबै मिरु मुलुग सोलोंसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव गंसे सियार बानायगोन। दिनै रायजो बेंगिरि गुलाबसान काटारिया, भाइस चेन्सेलर सुम्बुनाथ सिंह आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनानै लानाय थांखिखौ फोसावना होदों। रायजो बेंगिरिनि नुजाथिनाय समावनो बिटिआर सरकार आरो तेजपुर मुलुग सोलोंसालिनि गेजेराव मोनसे गोरोबथाबो जायो। बे MOUआव आबाद आरो आबाद दिहुनथायनि सायाव गोनांथार होनायजों लोगोसे बिटिआरआव देहा सिबिथायनि फारसे फोसाबनायनि थाखाय तेजपुर मुलुग सोलोंसालिया मदद होनो थांखि लादों। दिनैनि बे गोनां हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा बिटिआर सरकारनि बिबानगिरि आरो गोबां फरायसाफ्राबो बाहागो लादोंमोन। तेजपुर इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड गभर्नमेन्ट MOU साइन खालामनाय जादों। बिनि मोननैसो गुबै जाहोना जाहैबाय जे थांनाय बड'लेण्डआव जेला नलेज फेस्टिवल जादोंमोन, तेजपुर इउनिभार्सिटिया बाहागो लादोंमोन आरो बेवहाय बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे मासि बिथांमोना फोसावदोंमोन आरो बे मासिखौ टेकनिकेलि बिथांमोना गासैखौबो मावजोब्बाय आरो दा बेखौ MOU साइन खालामनायनि उनाव बे मासिनि गेजेरजों गोबां एक्टिभिटि, मालाबा सेमिनार खुंनाय, माबा खुंनाय बायदिसिना गोबां एक्टिभिटि बिथांमोना आखायाव लागोन। स' बिनि थाखाय दिनै MOU साइन जादों। बेजों लोगोसे तेजपुर इउनिभार्सिटिनि माखासे डिपार्टमेन्ट, माइक्र'बाय'लजि, फुड प्रसेसिं, इन्डिजिनास नलेज माने प्रटेक्शन रिसार्च, बेबायदि गोबां डिपार्टमेन्टआ खामानि मावगासिनो दङ, जायफोरनिखि जोंनि ओनसोलनि जोंनि माखासे ट्रेडिसन, कास्टम, कालचारफोरखौ, हारिमुनि बिथिंफोरखौ फोथांनाय, जौगाहोनायाव खामानि होगोन आरो जोंनि सोरगिदिं थासारिखौ जौगाहोनायाव मदद होगोन आरो रांखान्थि जौगानायावबो बियो मदद जागोन। दा बिनिखायनो तेजपुर इउनिभार्सिटिजों जों गोबां बिथिंखौ लानानै MOU साइन खालामनाय जादों आरो दिनै सा 5 फरायसाफोरखौ बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय तेजपुर इउनिभार्सिटियाव जों स्कलारशिप होनानै फोरोंनायनि थाखाय फोसावदों, जाहाथे इयुनाव फैनानै जोंनि फरायसाफ्रा बेवहाय रिसार्च खालामनो हायो आरो बिथांमोना डिग्रि लानो हायो, लोगोसे सोलोंनानै सुबुं माहारि जौगानाय एबा जोंनि माहारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो। बे माखासे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे MOUनि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकारनि गोबां प्रजेक्टफोरखौ लाबोनानै बड'लेण्ड ओनसोलनि माखासे स्टाडि आरो रिसार्च खालामनायाव जों आवगायलांनो हागोन, आङो बेखौ मिजिंथिदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BAनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।